माबा मोनसे गोमानायनि एबा सेख'जानायनि इसारा बेरखांदों खन्थाइयाव। ससियेल मिडियानि गेजेरजों राजु नार्जारिया फोरमायनो नाजादों दि राजखान्थि आरो रायजोफोरनि गेजेराव थानाय गुलाय गुजाय सोमोन्दो। खाबु फलानफोरा रायजो राजाखौ हाद्रि सारफुंनानै गावनि मुलाम्फानि थाखाय खोथा सानदों होननानै फोरमायदों खन्थाइनि गेजेरजों। नुबाय खोनाबाय गेदेरमा रायजो राजा राजु नार्जारिया प्रमद बर'खौ सिदा सिदि बुंनो हाला, गावनि पार्टिखौ बुंनो हाला। खन्थाइजों मा मेसेज होदों, खन्थाइ लिरनानै मा मेसेज होदों? दसे उनाव बिपिएफ पार्टिनि क'क्राझार हमस्टिनि सोरखौ टिकेट होमारगोन बेखौ रोखा जासिगोन। दसे उनाव बिपिएफ पार्टिनि रोखा जासिगोन। लोगोसे आं खावलायो, मालाबा मालाबा एक्स एनडिबिफ्रा रागा जोंनानै प्रमद बर'नि थगायनाय जायफोर दानि गोहो खुंथायाव थानाय गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ ससियेल मिडियायाव बुङोबा दुखु मोनो। दिनै राजु नार्जारिया माखौ दुखु मोनखो? गावनि पार्टियाव गावनि गोहो खुंथायाव थासेयाव माखौ दुखु मोनखो? राजु नार्जारिया माखौ दुखु मोनखो? अब्ला दिनै बुजिबाय, एक्स एनडिबिफ्रा ससियेल मिडियायाव रागा जोंनानै दुखु मोननानै बुङोबा आरो एक्स एनडिबिफोर बायदि बिटिआर एकर्डजों जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन, एक्स एनडिबिनि केसा जोबस्रांसिगोन आरो जायफोर मुंख्लं न'खर साफा न'खरफा साख्रि आरो जायफोर मुंख्लं बिथांमोननि न'खरनि बयबो 5 लाख एककालीन मोनगोना बोरो। अब्ला मानो जोङा? अब्ला मानो दुखु मोना? दिनै राजु नार्जारिया गावनि साननाय गावनि गोसो बायदि जाफुङैनि थाखाय दिनै गावनि पार्टिनिफ्राय ओंखारनो थाखाय, गावनि पार्टिखौ सिदा सिदि बुंनो हायैनि थाखाय, प्रमद बर'खौ सिदा सिदि बुंनो हायैनि थाखाय खन्थाइजों मा रिजायदों? खन्थाइजों मा रिजायदों? बुजिबाय रायजो राजाफोर, एक्स एनडिबिफ्रा ओरैनो दुखु मोनाखै। एक्स एनडिबिफ्रा सोरबा एमएलए, सोरबा एमसिएलए, सोरबा मिनिस्टार, सोरबा एमपि जानो थाखाय रावबो नागिराखै। एक्स एनडिबिनि गेदेरमा दैदेनगिरि सिनियर जुनियर साफ्रोमबो केडारफ्रा एक्स एनडिबिनि केसा जोबस्रांनांगौ, जोबथेसालिनिफ्राय उदां जानांगौ। जायफोर हारिनि थाखाय मुंख्लं जादों बिथांमोननि न'खरखौ नायनाय, जायफोर आबसुनि समाव सारनायाव मुंख्लं जानाय, जायफोर लोरजिया जानानै थानाय देहा बिथांमोनखौ नायनांगौ। बिलटिनि समाव सारनायाव मुंख्लं जानाय, एनडिबिनि समाव सारनायाव मुंख्लं जानाय, बेफोरखौल' जाय बर'नि गोहो खुंथायाव थानाय गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ नायजानो लुगैयो। बेफोरखौ नायफिननायनि थाखाय एक्स एनडिबिनि गेदेरमा दैदेनगिरि सिनियर जुनियर मालाबा मालाबा ससियेल मिडियायाव रागा जोंखाङो। नाथाय बेबायदि माखासे ससियेल मिडियायाव प्रमद बर'खौ जायफोर दानि गोहो खुंथायाव थानाय गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ बुङोबा माखासे लेखा गोरोंफ्रा दुखु मोनो। लेखा गोरोंफ्रा दुखु मोनो। लेखा गोरों राजु नार्जारिया अब्ला मानो खुद्रिखो? गावनि बिबान थासेयाव, गावनि थाखा फैसा थासेयाव, गावनि पार्टिया गोहो खुंथायाव थासेयावबो दिनै गावनि साननाय गावनि लुबैनायखौ मोनैनि थाखाय मानो खुद्रिखो? मानो जोंखो? मानो पार्टिनिफ्राय ओंखारनो लुबैखो? मानो पार्टिनो लाइजाम गारखो? मानो खन्थाइ लिरनानै मानो मेसेज होलाबायनाय जाखो? बुजिबाय रायजो राजाफोर, एक्स एनडिबिफ्रा ससियेल मिडियायाव प्रमद बर'खौ रायोबा, गोहो खुंथायाव थानायफोरखौ रायोबा दुखु मोनो। नाथाय दिनै राजु नार्जारिया खन्थाइजों मा मेसेज होदों? प्रमद बर'खौ सिदा सिदि बुंनो हाला, गावनि पार्टिखौ बुंनो हाला आरो फैबाय थानाय समाव बिटिसि इलेक्सनाव प्रमद बर'नि जायफोर गावजों आगदा आखि थानाय प्रमद बर'नि बिखुंनि मैलाखौ नुनो थांगासिनो दं। साखाफारा जानानै था गेदेरमा रायजो राजा, प्रमद बर'नि बिखुंनि मैलाखौ खोनासंनो थाखाय फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव प्रमद बर'नि गावनि पार्टिनि गावनि आगदा आखि जायफोर बिथांमोनानो प्रमद बर'नि बिखुंनि मैलाखौ दिन्थिनो थांगासिनो दं। सांग्रां जानानै था, खोनासंनो रेडि जानानै था। मिडियानि गेजेरजों राजु नार्जारिया फोरमायनो नाजादों दि राजखान्थि आरो रायजोफोरनि गेजेराव थानाय गुलाय गुजाय सोमोन्दो। खाबु फलानफोरा रायजो राजाखौ हाद्रि सारफुंनानै गावनि मुलाम्फानि थाखाय खोथा सानदों होननानै फोरमायदों खन्थाइनि गेजेरजों।
मोजां साना फैफिनथों, इसोरा मदद होथों, मोजां लामा दिन्थिनो हाथों होननानै जोबनायाव आसा खालामदों इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया। गोरबोनि खबाम। दाउस्रि बाहाबनाय राजथावनियाव मायानि मैया मैया राज उलाफाद। जादुनि लावथि सोर सोर गिदिंदों, रोजा रोजा फोरजा नायगोमोदों। खाबु फलानफोरनि गोफार जिलिद, गोसो गोरबोनि गोजा थै सिद्दाव होदों। जिगाब बुन्थाफोरनि मोस्लेब अरजों रोहो रोहो खामलाबलांदों जुजाइनि अर। हां थिफुं थिफुं रायजोनि हादुंगोरा, सानथ्र'हायै मिजिंनि बिगोमा। बांब्लेमा जेथोनि गोख्रों फाखनाव, बाय हाजार गोरोन्थिनि आगानाव अबं नों सिलोम फेखेमा हैयाखैब्ला दहाय अबं थामथि मेगनखौ बेखेवथारदो। इनायनि फानजारिखौ थेर बेथेर खालामदो। गोसोआव गोग्गोम फोथायनाय गायसनफिनथारदो।